welcome back to my channel. दिनैहाय आं न'आव थांनो नागिरदों बेसेबा गोबावनि उनाव ओमफ्राय नै दिमांसाखौ लाबोफादो थांनोसै दा दसे उनाव जों लामायाव थाथ'ना दङ माने ओमफ्राय आं दिनै न'आव आबैमोननावबो थांगोन बेसेबा गोबाव जाबाय थांनो मोनिया एलु एला हाबबो जोंनिसै आं दिनै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर गाखोथ'नो नै लामाया बेसेबा गोजान दासो बर' बाजार थांफिनगोन जोंनि बाबानि दखान होनो नागिरनायखौ नायनो फैदो फामुआव होगोन माने एक्सा मा बानायबावदो नैनो लोगोफोर दखाना ओरैनो जास्ट खुन्था गायनानै दोनदों दखाना गिदिरानो सं आइदि गिदिरानो सं ना मोनफैबाय जों थांफिननोसै जोङो दानिया थांफिननोसै Kijama bana yang tuh ba, ini sih ini sepi bergai juga. Abang tangsi le jangan, tangsi jang. Abi ini ya. Labe. Nih, oh salah. Dia malah bego. Are masa apa itu? Ini minta ni apa tu? Ini apa tu? Bibar sura. Baba kaji naik. Nih dalia naik ay. Nih tuh barang mah ya berkaya. Ini begorku isi lang nangan angkai nah. Pe ibu ma, ima bibar, ibu dalia. Peselanai menifere fuliau. 50 tagaयावनो गेवलांगियाव थांबाद द'। नै जोंहानि मन्दिरजों बिबारजों समायसोगारदो। आरो बाबायानो गायजोबो। लोगोफोर आं दायो न' मोनफैबाय नै जोंहानि बिबारा दालिया बिबार बाबाया गायनाय बाबाया बिराद बिबार गायो जोंहा मोजां थांदों ना बिबारखौ थाराया गोरा बायगोन बिरबा थंखा आरो नै मोनसेया गोमो मोनसे बिराद समायनानै इ मोनसे रानबाय आरो नै थफिदो इबो बारग्लांगोन बिबार गायसो आरो जाबाय आवगोल इफोराव टाब दंमोन ओमफ्राय बिबारा थाबाय थायाना दा टाबखौ बोखारबाय इखौ होनो मा होनो इखौ जबा ना मा होनो बाबा मोना जोङो खामानि मावदोंना जों सिखौ नायनो थांदों रोङालाय बिरनानै फैदो माइखौनो उख्रेमफैदो नोंसानिखौ दिमां इ बन ना माइलाय tikulan noa nih Bapak thay deh sana sih. Boleh nih tem ya, tapi apa mana ikan song? Nudo. Hei, cuma sawo dong. Hei, mama sawo dong mana? Mana? Mày sawo dong. जों दसे फोथाराव फैबाय बाबा मोन खामानि मावदों
दसे जिरायबाय ओमफ्राय थांनोसै साहा इरि लोंनानै दसे थानानै सानजियाबो बिराद मबाइलनि माथो जाबाय दे सानजि बिबारानो नागिरदो बिराद मोजां मोजां रज'दों अबेखैजा बिबार फुलि नङा बेगरखौसो लांनो नागिरदों अबे रज'दो फुलिखौबो लांनो हागौमोन र' अ नैयो नाय नै इयाव पुर्नबाबो दङ है फुलिखौ लाङा दे गायनो रोंनाय नङा एसे मोजां बिबार फुलिया माबानाव दं माबानाव दंलायनो आरो फुलखौ आबैखौ गायना होनो दै थुङा लागानिखौ बेखौ जोङो खावसे पाठसालायाव लांगोन अ बैसागोफोराव थागोन ना बेगरा जाबाय बाबु जाबाय इनो जागोन एसे खानो ना राननाय खानो राननायखौथ' खादों आङो इखौ खामबा बेखौथ' नायबाबो अहाला आङो इखौ नांगोन होनबा नोङो इखौलाय माबोरै लांनो दिकुवालाय मा स्टेटास दा एकदम नै दा अखा हाबा एकदम जेरावबो फोनाङो ओमफ्राय जेला भाद्र' आसिन ना होमबाना गायो सिगोन माना काति मासाव आघन मासाव बारिसिगोन बिराद बिबार माबा बेगरखौ लाबाय जाबाय खोना दे जाबायलाय बेसेबा बुरजा जाबाय ना जाबाय एसे बुरजा नांगौ साहा लोंनोसै लोगोफोरजों थांसै जों इनो आंनि बिमाया लोगोफोर नै जों आनैया नै आबैया मानसि दंना गैया इसा असना नाय मानु बाहेर गैजासो खोना सिरता मा नै आबैया जाना जाबाथार नै इसना बिबारानो मोजां जादों बे बुरि जाहाबो दंमोन हनै गैबांला जाजोब्बायानो अबाव गायदोंमोन नोंसा बान्दा कबि लाबाय जोङो आनै लानिफ्राय सोनानै हरदो जोंनो इखो दे बेगा बोखार बेगाव मबाइल दङ केन्दि फुलबो लाबोदों आइ लानिफ्राय मार गिदिर गिदिर इसानाव मार बार थुना दं बिबार माखा बेसेबा गोलाव जाबाय मिथिया फैनायनिफ्राय गोरा ओंखारदो दे ओंखार गोरा हमाखैनो मायाव हमगोन न'खौहाय हमाबा ओरैनो थायो दाबायदि बन्द' खालामदो एसे गोलाव दासो दलङैनिफ्रायनो बन्द' खालामबाय आं दासो लगायफिनदो सोर लोगोफोरजों मा लाबोदो दहाय खानाय बिबार ओमफ्राय नै गथा स्टिकार लाबोफादों ओमफ्राय नैयो कालार पेपार ओमफ्राय नैयो आनै हरनाय बान्दा कबि थोबथाम स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय